खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय 24 फेब्रुआरि खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं मिसिमा फाथाबारि भिसिडिसिनि चेयारमेन निर्मल नार्जारि बिथांखौ ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गोख्रोङै अजद दैखांनाय खौरांखौ नोंथांमोननो मैयासो फोसावनानै होनाय जादोंमोन। चिरां जिल्ला 14 नं मिसिमा फाथाबारि भिसिडिसिनि निर्मल नार्जारिनि सायाव फाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा रां जाख्ल'दों होनना गोख्रों अजद दैखांनानै लोगोसे भिसिडिसिनि सोद्रोमा प्राइमारिनि सोद्रोमाफोरनोबो जेबो खौरां होआलासे गाव हारसिंनो गोसो बायदियै खामानि मावखोमायो आरो रां होआब्लानो जेबो हाबा मावा होननानैबो अजद दैखांदोंमोन फाथाबारिनि रायजोफोरा। दा बैफोर बाथ्राफोरखौ लानानै अजद दैखांनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों क्लियारिफिकेसन एबा खेंफोरथि होफिनदों भिसिडिसिनि सोद्रोमाफोर आरो चेयारमेन निर्मल नार्जारि बिथांमोनहा। बिथांमोना खेंफोरथि होनाय बादिब्ला साफा सानै ओनसोलनि सुबुंफोरा बुजियालासेनो रां जाख्ल'दों होनना बुंनाय बाथ्राया गासैबो नंखाय आरो माखासे रायजोफोरखौ बैसोर बुजिनो हायै मानसिफ्रा जर जुलुमै लिंथाबनानै धरना होनो थिनदों होनना जायबा लिंथाब जादोंमोन बिथांमोनहा जथायै खौरांगिरि मेल लानानै रोखा खालामनानै होबाय बैफोर अजद दैखांनाय गासैबो बाथ्राया नंखाय होननानै। मैया आसाम आयेन आफादनि रांबावजा सावरायनाय जथुम्मानि जोबथा सानाव गोबां दावराव दावसि दान्थे बिदान्थे जाथाया जानानै थाङो। मैयानि जालांनाय जोबथा रांबावजा सावराय जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां रागा जोंखांनानै बेरेखा दोलोखौ अपेन चेलेन्ज होदों जे सोरबाफोर गोहो दङब्ला चाइल्ड मेरिज खालामनानै दिन्थि होननानै। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला दासान्दि रायजोआव आसाम सोरखारा उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय चाइल्ड मेरिज आयेन बादियै उन्दै बैसोआव हाबा खालामनाय सुबुंफोरखौ हमग्लुंगासिनो थानायखौ नुनो मोनदों आरो थांनाय साननैसो सिगाङाव मुसलमान हारिनि मुस्लिम मेरिज एन्ड डिभर्स रेजिस्ट्रेसन एक्ट 1935 आलादा थाखानाय नेमखौ सिफायना गासैनि थाखायबो एसे समानै स्पेसियेल मेरिज एक्ट बादियैसो जुलि जानो नांसिगोन होननानै फोसावना होनाय जादोंमोन। जायखौ लानानै बेरेखा दोलोआ मैया आसाम आयेन आफादनि जोबथा रांबावजा जथुम्मायाव बे आयेनखौ इसे बिजिरना नायफिननो नांफिननांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन। जायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेरेखा दोलोनि सोंथिनि फिननायफोरखौ होनायजों लोगोसे गोबां रागा जोंखाङो आरो बिथाङा फिननाय महरै जेब्लासिम हिमन्त बिश्व शर्माया थांनानै थागोन अब्लासिम आसामाव उन्दै बैसोआव जुलि जानो होनाय जानाय नङा आरो मुसलमान हारिनि उन्दै गथ'फोरखौ लानानै आसामाव बिजनेस खालामनो होनाय जानाय नङा। बेजों लोगोसे फैगौ 2026 मायथाइनि सिगां आसामाव उन्दै बैसोआव जुलि खालामना होनाय गासैबो गलाफोरखौ बन्द' खालामजोबना होनाय जागोन। सोरबाफोर गोहो दङब्ला बेनि बेरेखा मा खालामनो हायो खालाम होननानै अपेन चेलेन्ज होयो बेरेखा दोलोसिम बिथां गिबि मन्थ्रिया। मैयानि जोबथा साननि रांबावजा जथुम्माखौ बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरा सदन नागारनानै धरना होनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन होननानै मिथिना मोनदों। हाग्रा बिफाना जेसेनो गोख्रों राहा लानानै हाग्रानि जिब जुनारखौ रैखाथि होदों बा गोख्रों आयेन दानानै राहा लादों थेवब्लाबो माब्लाबा सम सम मानसिजों लोगोसे जिब जुनारनि अंगफोरखौबो हाग्रा बिफाना हमनो हाबोगासिनो थानायखौ नुनो मोनबाय थानाय जायो। बेबादिनो तामुलपुराव कुमारिकाटानि हाग्रा बिफाना खना खनला गोख्रों सिग्रोमनानै फिन खनसेबाव मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बिबानगिरि बिरेन चन्द्र बर' आरो एसएसबिआ जथायै संदाननानै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मैदेर हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुङा सनेस्वर सूत्रधर होनना हाग्रा बिफाना सिनायथि होदों आरो 2 किल'ग्राम मैदेर हाथाइ फानखोमानायनि दायाव एरेस्ट खालामनाय जादों सनेस्वर सूत्रधरखौ आरो दायो सनेस्वर सूत्रधरखौ कुमारिकाटानि काला नदीनिफ्राय हमनानै आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय बिजिरसालियाव लांनाय जाबाय होनना हाग्रा बिफाना मिथिहोदों।
देंखो मुलुगनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। गावनि मिलौदो देंखोजों लाख लाख सुबुंफोरनि बिखायाव हाबनानै थानो हानाय लेजेन्डारि गजल देंखोगिरि पंकज उदास बिथाङा रुंसारि जालांबाय। 72 बोसोर बैसोआव बिथाङा गोब्राब बेरामजों जुजिनायनि उनाव मैया फुंबिलिनि 11 रिंगासो समाव प्रिन्स केन्डी देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायखौ बिथांनि फिसाजो नायाब उदासआ मोनसे पस्टनि दारै खौरां बिजोङाव फोरमायथिना होयो। हरखाबै बिथाङा जिउ खहा जानायखौ मोनथिनानै गोबां देंखो लिरगिरि आरो सुजुगिरि बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायथियो। बिथाङा सासे मुंदांखा आरो मिलौदो देंखोगिरिमोन आरो लोगोसे उन्दैनिफ्रायनो थामहिनबा 6 बोसोर बैसोनिफ्रायनो मेथाइ खनबोदोंमोन। बिथाङा भारतनि हादोरगिरिनिफ्राय पद्मश्री बान्थाबो मोननो हादोंमोन। बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो बिटिआर सोरखारनि गोब्राब नाजानाय आरो आसाम सोरखारनि अनसायनायजों मैयानिफ्राय क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया मोनसे आबुङै मुलुगसोलोंसालिसिम महर मोनबाय। मैयानिफ्राय आसाम सोरखारा क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ आबुङै रायजोआरि मोनसे इउनिभार्सिटि महरै गनायथि होबाय। बे खौरांखौ मैया आसाम आयेन आफादाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड रेनुस पेगु बिथाङा फोरमायथिनानै होयो। बे खौरांखौ मोननानै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि फोरोंगिरि, स्टाफ आरो फरायसा फरायसुलिफोरा गोबां बम गावनानै रंजायो आरो आसाम सोरखारनि बेबादि थांखि लानायखौ गोसो खुसियै आजावनानै आसाम सोरखारजों लोगोसे बिटिआर सोरखारखौ साबायखर बावो बिथांमोनहा। थारैनो बिटिआरआव आरोबाव मोनसे मुलुगसोलोंसालि मोननो हानाया गासै बर' माहारिजों लोगोसे बिटिआरनि थागिबिफोरनि थाखाय रंजाथाव आरो मोजां खौरां। गरेस्वराव 2 घन्टा लामा होबथानानै सोमावसारदों रायजो राजाफोरा। बायहाटा सारियालिनि गरेस्वर जानानै बगामाथि फोनांजाब लामाखौ थाबैनो लुफामनो जथायै दाबिनानै गरेस्वरनि रायजो राजाफोरा गोख्रों सोमावसारदों आरो लकसभा बिसायख'थिनि सिगांनो सरकारा जेबो राहा लायाब्ला गोख्रों सोमावसारनो हुमखिबो होदों सोमावसारगिरि रायजो राजाफोरा। रायजोफोरा फोरमायनाय बादिब्ला बायहाटा सारियालिनिफ्राय गरेस्वर जानानै बाङालिपारासिम थांनाय पिडब्लिउडि लामानि गाज्रि थासारिया रोजा रोजा गारि मटरजों लोगोसे दावबायारिफोरखौ हान्था मेलानि बिथिङाव गोबां जेंनायाव खोख्लैदों आरो लुफामफिननायनि आंखालाव लामायाव गोथौ गोथौ हाखर सोमजिखांदों। मख'जाथावदि सिगांनि मंगलदै आरो आथिखालनि दरं आरो उदालगुरि लकसभा बियाबाव आरो गोदानै दाफुंजानाय बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, रङियानि एमएलए भबेश कलिता, एमपि दिलीप शइकिया बिथांमोनजों लोगोसे गोबां सुबुं थान्दैफोरा बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। नाथाय बिनि उनावबो दिनैसिम सासेबो सुबुं बा एमएलए एमपि बिथांमोनहा बे लामाखौ लुफामफिननायनि जेबो राहा लायाखै होनना गोख्रों अजद दैखांदों रायजो राजाफोरा। बिटिआर सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि जौगानायनि फारसे गोदान आगान उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ओनसोला बिटिआर गोजोन गोरोबथानि गुबुन मोनसे गेदेर दफाखौ मावफुंनायजों जौगाखांनो हमदों। हरिसिंगा ओनसोला 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बादियै उदालगुरि जिल्लानि 36 नं हरिसिंगा बियाबनि आम्बागावआव पारामेडिकेल साइन्स एन्ड नार्सिं इनस्टिट्युट लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ मैया बेखेवनानै होबाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे मख'नो गोनांदि मैयानि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो आम्बागाव गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों 30 नं हरिसिंगा ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुं गौमाजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे गेदेरथार जयनिं हाबाफारि आरो सुबुं गौमायाव गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खमैबो 2000 निख्रुइबो बांसिन सोद्रोमाफोरा बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैना इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरां बिजोङाव फोरमायोदि फैगौ लकसभा बिसायख'थियाव दरं उदालगुरि बियाबनिफ्राय इउपिपिएल एबा बिजेपि दोलो
जायनिफ्रायनो बिजाथि होनाय जाया मानो इउपिपिएल एबा लोगो लोगोआनो गोबांथार रायजो राजानि भट मोननानै देरहासार जानो हागोन होननानै बुंदों बिथाङा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजाबावनो थांगासिनो हादरनि गोजामसिन बादायलायनाय डुरान्ड काप। थांनाय बोसोराव रोजा रोजा फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो हेफाजाबजों 132थि डुरान्ड कापआ जाफुंसार खुंजानायनि उनाव बे बारावबो 133थि डुरान्ड कापखौ क'क्राझाराव खुंनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133थि डुरान्ड कापखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों इन्डियान आर्मि आरो बिटिआर सरकारा। डुरान्ड कापखौ खुंफुंनो थाखाय मैया भारतीय रौनिया बिफाननि मावख'गिरिफोरा क'क्राझारनि साइ सेन्टाराव नायगिदिंफैदों। लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि ड सांग्रां ब्रह्म, बिटिसि सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो मावख'गिरिफोरनि गेजेराव डुरान्ड कापखौ लानानै सावरायलायदों। बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला 133थि डुरान्ड कापखौ क'क्राझारनि साइ स्टेडियाम सेन्टाराव फैबाय थानाय जुलाइ दाननि गेजेराव खुंनो थाखाय सावरायलायनाया सोलिगासिनो आरो साननैसोनि उनावनो डुरान्ड कापनि अक्ट'खौबो थि खालामनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।